YTF long live, long live, long live, YTF long live, long live, long live, Bubagra long live, long live, long live, Bubagra long live, long live, long live, Greta Tipraland long live, long live, long live. Sacrifice Khaina bagai sini loge budol phai de. Sini sacrifice relio joto tipra sarangno budol phai na bagai koi jago. Sini sacrifice relio joto no budol phai na bagai koi jago. Tipra sa long live, long live, long live, tipra sa long live, long live, long live, YTF long live, long live, long live, Bubagra long live, long live, long live, sacrifice long live, long live, long live. Sini loge no khogya karai phai de. O sacrifice relio no khogya karai phai de. Hambai joto जों दिनै बुबाग्रानि थानसाव मारियो जतनो फाइ सकबायजाक दै जों पारा दिनै नगो बुबाग्रानि जे थानसानि मारिनो जों कौपिलियानि होनै दिनै इ जागानो फाइजाक इ नखफांनि मुंथ' आं सायमिया अ नखफांबो दाबो बुबाग्रानि मारिनो दैनो बुबाग्रानि आइडियोलजिनो दैनो जोंनो सापर्ट खालायो बुबाग्रानो लगेरनाय ते सामने तेइसे जे निर्वाचन फाइनाय सि जागा बुबाग्रानो बुराना हिनायनो बसजा नों बुबाग्राना हामजादों ना हामजाया फासालाय हामजागोन बुवानि खानियाव दंफां मावो हामबाय जों दिनै हावाइबारि बिसिओ फाइ सफायजाक जोंनि youth team and दिनै जोंनि फार्स्ट साउथआव sacrifice rally खालायलाय दङ जोंनि youthनि बिसिंथै and जत youth रक जोंनि बिसेस करि ओ गारदांनि खालायहा दै जोंनि ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल लेभेल जतनो दङ and जों दिनै ओ गारदांनि सिमिनो दिनै फार्स्ट डे sacrifice rally जों स्टार्ट खालायरहा ओ साउथआव and जों पुरा सारा साउथनो जों all BCO जों दुट कैम्पिंग खालायनाय and जों नवा आसुइ दंलिया जोंनि हाथै दफानि बागै and जे तिप्रा सारकनो फियकनाय होनै जे तिप्रा सारकनि बुट लागै जे आसुइ दंनाय आं बुंनोबो साना मोसोगो एसि रुमा आसुइ दंयावै जोंनि sacrifice rally फायदि and जोंनि लगियो जों बाय बाक्साना हिमफायदि नवा आसुइ दंयावै जों जत्त थानसा खालायै जों ग्रेटार तिप्रालेण्ड लाना नांनाय ओ ग्रेटार तिप्रालेण्ड लाना थांगो गांखाय जों कायसानो जोंनि वानसुमुं मावनि नांनाय आबो थानसा खालायनो जों जतनो ग्राउन्ड माखनाय जाति जे तिप्रा सारक जे बुजिया आंगै दंनाय जे कन्फ्यूज आंगै दंनाय आबो रंनो जों काहामखि बुजोंनो नांनाय एन्ड बंनो बुजोगैनाय जों थानसाओ कायसा प्लेटफर्मआव एक मा खालायनाय कायसा प्लेटफर्मआव जुति जों एक खालाय मानो गागाय जों बस गांनि सालो सिनि ग्रेटार तिप्रालेण्ड लाना बागै बेलायनो सहज आंगै थांनाय जुति जों थांसा आंगै मैया आंके आबो बेलायनो कठिन आंगै थांनाय आ बागै जों ग्रेटार तिप्रालेण्ड सहज भाबे लाना बागै कायसानो सिनि लामा आबो थानसा खालायना गांखाय जों सेक्रिफाइस मा खालायनाय अ सेक्रिफाइस खालायै जों ग्राउन्ड लोको रकबाय मा मालायनाय जों तिनिनि सिमि नक हुक याकारै सिनि sacrifice rally जों युदक जतनो पालखेयाव खालायखा हामबाय।